थांनाय 22 जुलाइ खालारखालि बर'नि बिग्रायारि NLFB हानजाया आसाम सरकार आरो BTC सरकारजों सावरायनायनि गेजेरजों फिन गिदिंबोफिनो आरो बेखौ लानानै बर'नि गोबां दल संगठना बरायदों आरो बिथांमोननि बेबायदि गोजोन सावरायनायखौ लानानै एक्स NDFB बिथांमोना गोजोननाय फोरमायो। लोगोसे बारग' NDFBफ्रा खावलायबावो दि BTC सरकार आरो आसाम सरकारा बिथांमोननि दाबिखौ थाबैनो सुस्रांनांगौ होननानै। बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाब नायगिरि साफ्रोमनिसिमबो गोजोन हामग्लायनाय खुलुमनाय उदालगुरि एक्स NDFB वेलफेयार ससाइटिनिफ्राय बावहरग्रोनाय थाबाय। जों दिनै बेखौनो फोरमायनो गोसो खालामो जे थांनाय 22 तारिखआव NLFB हानजाया गोजोन सरकारजों गोजोन सावरायनो थाखाय जि उदां अख्राङाव फैदों हाग्रानिफ्राय बिथांमोनखौ जोङो एक्स NDFB वेलफेयार ससाइटिनि जानानै गोसो गोथारै बराय हरो। लोगोसे बिथांमोननि आसाम सरकार आरो भारत सरकारजों गोजोन सावरायनायाव बिथांमोननो नांगौ जानाय बायदियै गोसो मोदोम जिउ आरो मेलेम होनानै बिथांमोनखौ जोङो हेफाजाब आरो मदद होलांगोन। बेजोंनो लोगोसे आं बेखौबो खावलायनो इच्छा खालामो बर'नि गेजेराव थानाय माहारियारि आफादफोरखौ मोनफ्रोमबो बर'नि गेजेराव थानाय माहारियारि आफादफोरा दल संगठनफोरा बिथांमोननि गोजोन सावरायनो लानायखौ बरायनो नांगौ। लोगोसे बिथांमोनखौ हेफाजाब मदद होनो नांगौ। गोलाव सम बर' हारिनि नांनाय जुजिनायजों माबा मोनसे मोनबोनो गोनां आद्रा थानाय फिथाइफोरखौ जेन बिथांमोननि सावरायनायनि गेजेरजों बर' हारिया मोनफुंनो हायो बेखौनो जोङो आसा फारि लाखिदों। फैबाय थानाय समाव बिथांमोननि गोजोन सावरायनायनि गेजेरजों गोलाव सम NDFBनि सोमावसारनाय बा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय बा BLTनि सोमावसारनाय बा गुबुन गुबुन दल संगठननि सोमावसारनाय बर' हारिया जे मोननो गोनां आद्रा दङ बे मोननो गोनां आद्राखौ जेन बिथांमोननि सावरायनायनि गेजेरजों बर' हारिया मोनफुंजायो आरो जोंनि ओनसोलाव मोनसे गोजोन थासारि फैयो जौगाखांनाय फैयो बेखौनो जोङो आखाफारि लाखिदों। लोगोसे राजनितिक हान्जाफोरखौ जोङो खावलायनो इच्छा खालामदों जाय राजनितिक हान्जायाव थानानै दिनै सरकारखौ दैदेनबाय थादों बिथांमोना गावसोरनि राजनितिकनि लाबालाबनि खामानिखौल' मावालासेनो जोंनि बर' हारिनि जौगानाय बा समाज फोसाबनाय बेफोर खामानिफोरखौ जेन बिथांमोना मावजेनलाङो आरो सोलोंलाङो। समाजनि गेजेराव बा बुहुमनि बिखायाव जों बर' माहारियाबो जेन मोनसे हारि बायदि थांनानै थानायनि जि सिमां बे सिमांखौ जेन जोङो जाफुंहोनो हायो बेखौनो जों आसा फारि लाखिदों। लोगोसे राजनितिक हान्जाफोरा दानि NLFBनि गोजोन सावरायनायखौ जाहाथे राजनितिक भाबे लाया समाजनि एबा बर' हारिनि जौगानायनि फारसे सिन्था धारा खालामनानै बिथांमोनखौ जेन सहाय खालामो। फैबाय थानाय समाव जों खौसेयै बर' हारिया खौसे जानानै जेन जोंनि मोननांगौ दाबि दावहाफोरखौ जेन जोङो मोनफुंनो हायो बेखौनो खावलायदों। लोगोसे साफ्रोम NLFBनि दैदेनगिरिफोरखौ जोङो साबायखर बावदों। गोबां मोजां डिसिसन लाबाय आरो खम समनि गेजेराव सरकारजों खोनासंजाबाय। दिनै गोलाव सम बर' हारिया सोमावसारदोंमोनब्लाबो गोलाव समनि गेजेरजोंसो जोंनि सोमावसारनायनि दाबि दावहाखौ आसाम सरकार आरो भारत सरकारा खोनासंबोदोंमोन। नाथाय NLFBनि दावहाखौ खम समनि गेजेराव आसाम सरकार आरो भारत सरकारा स्वीकृति होदों आरो खोनासंदों। बेनि थाखाय आसाम सरकार आरो भारत सरकारखौबो साबायखर बावदों आरो NLFBनि साफ्रोम दैदेनगिरिफोरखौ जोङो साबायखर बावदों। गोजोन सावरायनो थाखाय समाजनि खामानि मावनो थाखाय बिथांमोना सिद्धान्त लानानै जि ओंखारबोबाय बिथांमोनखौ जों गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाबाय। थांनाय 22 जुलाइ 2021 खालाराव बर'नि बिर जोहोलाव दावहारु जायफ्रा दिनै हाथियार लानानै संग्राम खालामदोंमोन NLFB मुङै बिथांमोना दिनै गोजोन सावरायनायाव बाहागो लाफैबाय। बेवहाय जोङो एक्स NDFBनिफ्राय बिथांमोननि गोजोन सावरायनायाव बाहागो लाफैनायखौ जोङो गोसो गोरबोनिफ्राय बरायदों आरो जोङो बिथांमोननि सावरायनायाव बाहागो लाफैनायखौ मोजां मोननानै लोगोसे बिथांमोननि सावरायनाया जाहाथे जेन ओंथि गोनां जायो आरो थाबैनो सुफुंजायो बिथांमोननि दाबिफोरा बिनिखाय जोङो दिनै बे समाव भारत सरकार आरो आसाम सरकारखौ गुरैयै खावलायदों जे बर'निफ्राय हाथियारनि संग्रामा जाफाफिनि बायदियै NLFBजों मोनसे गोजोन सावरायनायखौ खारथाय होनानै मोनसे फिनिशिं खालामनानै मोनसे ओंथि गोनां बिथांमोननि सावरायनायखौ ओंथि गोनां जाफुंसार होनानै
जोंनि दाबिफोरखौ जाहाथे जों भारत सरकार आरो आसाम सरकारा सुफुङो बेखौ जोङो खावलायहरदों आरो बिथांमोननि सावरायनायाव साफ्रोम बर' हारिनि सुबुंफोरा आरो बर'नि माहारियारि संगठनफ्रा बयबो बिथांमोनजों लोगोसे ओंखारफानांगौ बिथांमोननि साननाय हनायाव बिथांमोननि मावनाय दांनायाव गासै समाव बिथांमोनजों लोगोसे थाफानानै बिथांमोनखौ सहाय खालामनांगौ आरो जोंनि जि माखासे आद्रा थानाय जि दाबिफोर बेफोरो जाहाथे जों बे NLFBनि सावरायनायनि गेजेरजों सुफुंजायो जों बेयावहाय जोंनि माहारियारि संगठन आरो भारत सरकार आरो आसाम सरकारखौ जोङो दिनैनि समाव जों खावलायदों आरोबाव जोङो बे समाव खावलायबावगोन जे NDBआ जिबायदि गोलाव सम मोनसे सावरायनायाव बाहागो लादोंमोन थिग बेबायदिनो जाहाथे जों NLFBनि सावरायनायखौबो बेबायदि लेहिमिया बा गोलाव सम लायालाफानो आसाम सरकार आरो भारत सरकार थाबनो बिथांमोननि सावरायनायखौ स्पिड खालामनानै मोनसे ओंथि गोनां गोरोबथाखौ बिथांमोनजों खालामनांगौ आरो लोगोसेनो आं खावलायगोन BTR आरो BTC सरकारा बिथांमोननि सावरायनाया जाहाथे जों मोनसे ओंथि गोनां जायो बिथांमोननि दाबिया जाहाथे जों मोगथां महर मोनो बेखौ गोसो होनानै नोजोर बोनानै सोरखाराव थानाय दैदेनगिरिफोरा खामानि मावलांनांगौ होननानै जोङो गुरैयै खावलायो गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्ला थिनालि लावरिपारायाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि थिनालि फरायसालियाव 2021 आरो 2022 मायथाइनि गोदानै HS गिबि बोसोर आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय मुं थिसननाय हाबाफारि सोलिगासिनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबु दं फरायनायजों लोगोसे फरायसालियाव गेलेनाय आरो हारिमु फोरोंनाय जायो मुं थिसननाय प्रसपेक्टास बिलाइखौ होगासिनो जायखिजाया सोंलुनि थाखाय नैबे जानबुं नम्बराव फन खालाम 9101488399 आरोबाव 9101488399 बड'लेण्ड एकाडेमि थिनालि क'क्राझार